खाथें सना नोंनि थाखाय आं अख्रांनि हाथरखिखौनो थुख्लायना लाना फैगोन आं आरो साइन्सआथ' नों बिराद साइज सना अखाफोराव दागो दंबावोसोलै नोंनाव खिन्थु बेबायदि दागोबो गैया आरो आं नोंखौ दागोबो दोना सना फैना खाथियाव सना खाथें आंनि बिखायाव साला सुवादा दाबो उन्दुगासिनो दङ इयो फै सना खाथें आंनि गोरबो बिखायाव ओमफ्राय मा नांगौ बुंदोल' नोङो मा नांगौ सना नोंनो बेथाया माथो सिमांसो नुगासिनो दङ र' एरावनां बुं सना मा नांगौ नोंनो आदा आंनो नोंनि अननायसो नांगौ जेबो नाङा अननायखौथ' नोंनो होखागोन सना अननायखौथ' नों सिन्था खालामनाङा नोंनो जेसां नांगौ एसेबां अननाय होगोन आङो बिनि अनगा मा नांबावगौ मा खालामनो हागौ नोङो अमा राजा आंनि थाखाय आरे खाथें सना नैबे अमा राजाखौ मा नांदों नोंलाय नोंनि थाखाय आङो आंनि जिउखौबो बावनो हायो नंगौ नामा दे होमबालाय जिउखौ बावलाय माबायदि बावो नोंल' खाथियाव फैना सना खेबसे गोबाना लानानै फै खेबसे खुदुमनि आं लाजियोहाय मा लाजियालै फै खाथियाव फै खुदुमनि आं होमबालाय फै खाथियाव फै गोथावना खावलाया आंना होथ्रा सुवाथ्रा बमबमा सिमां मानि हिनजावल'लाय ना नोङो दा बोरै मोनदों दाथ' फोरासो खाथिनांसिगोनलै नोङो सुगाय मुगायसोलै गुस्थिग्रा खालामना लानोसो लुगैबाय आं साला गोदाव सोराव खालामो नोंखौ दानो हाथाय बार'नायनोसो खोबासिगोन आं जाबाय दे जाबाय फैसा दाखालि 50 थाखा दार लानो जल्दि हर आंनो हा फैसा 50 थाखा नोंखौलाय माला सिनायफेरनायब्रा आंलाय हा सोलै नोङो मा गोदाव सोराव फैसा 50 थाखा बिलाबायखो सिनायफ्लेया जालायबावबाय नैबे बमब्रमाखौ बारग'आ दाथ' नों आंखौ खुदुमबावदोंसो हे आङो खुदुमना लाबावदोंसो नोङो बेखौथ' बयनोबो खिन्थासिगोन आं निकलो निकालो 50 रुपिस जल्दी अभी क्या अभी सोरबा हरथारलायबाय सोर सासे नाम्बाराबो हरखो 1 नाम्बारा ना 2 नाम्बारा हरखो नों आंनि सेक्रेटारि नामा 1 नाम्बार 2 नाम्बार आंनिखौ हिसाब लाबाय थानो जायखिजाया आंनो सोमस्रिया हरबानो जाबाय बुरबक नोंखौथ' जोखौल' जोसिजोबसिगोन जा र' फनखौ रायलायग्रोनि आं हेलौ अमा राजा मा खालामदों नों जिउआ नोंना बिराद गोलाव जागोन नोंनिनो खोथा सानबाय दंमोन आरो नोंनिनो सिमां नुबाय दंमोन आङो दासो अमा राजा नंगौ नामा अमा राजालाय माला थगायफेरनायब्रा थगायनायनि डिक्सनारियानो गैया आंनाव बेनिखायनो थगायनो रोंथ्रा आङो अमा राजा नोंखौ जा मिस खालामदों आं माला लोगो हमनो नों बुं नों माला बुङो अब्लानो हाजो जागोन नैबे अमा राजाया दाहाय बेलासियाव लोगो हमसै नामा अके जागोन आं थांगोन अमा राजा साला सुवादा सानै साथाम साब्रै साबा आवग्रि लानानै जोंफ्रा सासेबो गैया र' इनि गार्लफ्रेन्डखौ सोरबा सासेखौ नङा सासे खावथारगोन आं र'मा एसे मोनामनाय बायदि मोनदों माथो माबा माबि मोनामखुमादों नामा जलिनायनि ना खामनायनि फैसा 50 थाखाया माबार हरनोबा हर आंनो फैसा 50 थाखाखौनो गैथारै बायदि बिबाय थायो नामाब्रा जोंफोर बेफोरबायदि 50 थाखाखौ ओरैनो लामाफोराव बिबायारिफोरनो ओरैनोसो दानाव होयो मिथिबाय नोङो साला 50 थाखा फैसाखौनो बिबाय थादों दे होमबालाय नोंखौबो आं बिबायारि साननानैनो 50 थाखा फैसाखौ दानाव होनोसै दाथुवाट मा खेला नोंनो बुंदों भिखारि मानसिफोरनो नों होयोबालाय दानाव 50 थाखाफोरखौ ओंखायनो आंबो दिनै भिखारिखौथ' सासेबो लोगो मोना जायो नोंनोनो होबाय आं दानाव लादोब्रा नोङो इन्जय साला बिकुट ओइ फैसा सुगा लां आंनो गावनि सेल्फ रेसपेक्टनि खोथा बुंबा डन्ट हट दै हाबो नङा होनलाय दालाय आप उठ आया पहाड़ के नीचे जाबाय आंनाव फैसा गैया बायदि मोनथार नामा नोंलाय हर शुभ काम में देर किस बात की बे मारा जाया मालाबाबो आंखौ कल खालामग्रा आं कल खालामबाल'सो बेबो मालाबा रिसिभ खालामगोन मालाबा खालामा गावनि गोसो बायदिल' बे अमा राजानि बाथाय आंनो हरनांसिगोन आरो उपाय गैला सोर रायलायदों बेलाय एफा बिजि जेब्लाबो फन हरो बिजिल' मोनथारसै माथो बेयाव मा राजाखौलाय सोर रायलायदों बेलाय मानो एसे बिजि थायो बेयाव मा राजाया खाथिंनोनो फन हरनोसै र' खाथिङा मा खालामदोंथाय आयु बेबो माथो बिजिथार सोरजोंबासो रायलायगासिनो र' अमा राजाखौनो हरफिनबावनोसै अमा राजा सानसे आंनाव ना फन हरगासिनो
Hai beka boka dia आंनाव फन हरगासिनो डिस्टार्बनो आलाय मा खालामगोन नों सोमसिजों रायलायनोसै नामा रायलाया नोंखौ गानाखि सोमसिजों रायलायनो हायो नामा महाराजा you are so sweet नोंबो सना नोंबो सोमसिया जुदि नोंनाव फन हरबाय दङबा नों सोमसिखौ बुंना लोगोजों रायलायबाय दङ होननानै उनाव फन खालामगोन होनना ओके आपके हुकुम सर आंखौ बे र' आं सोमसिखौ फन खालामनो नों हलावनो थादे फनखौ दाननाङा दे जागोन नामा आं दाना महाराजा नों मा एसे बिजि आंनि फनखौलाय मानो थिखोआखै नों मा नों बायदि फ्रियाव थानाय बायदि मोनथारो नामा आंखौ हा बै सिख्लाफोरजों सिख्ला सुख्लि खालामलायनायाव बिजि थानाय ओमफ्राय अनलाइन फ्लिपकार्टआव मिन्ट्रायाव मा गोदान गस्ला फैदों फैयाखै बेखौ नायनो नाइकियाव मा मेकआप गोदान फैदों फैयाखै बेखौ नायबाय थानो हा फेसबुकाव स्क्रल खालामबाय थानो सोर मा जालायदों मा जालायखै बेखौ खबर लानो आंहा टाइम गैया मिन्थिबाय नोंसोर बायदि फनाव बिजि थाबाय थानो टाइम गैया आंहा आं फनखौ रायलायदों खामानिनि थाखायसो आंहा बिजनेसनि थाखायसो फन रायलायगासिनो दं मिन्थिबाय हाला गेजेराव मानो डिस्टार्ब खालामबाय थायो हा मानो डिस्टार्ब खालामबाय थायो महाराजा आं नोंखौ खबर लानोसो फन खालामदों बेखौ डिस्टार्ब खालामनाय बुङाथ' बेखौ डिस्टार्ब खालामनाय बुङा माथो गाव फ्रि थानायखायनो मालायखौबो फ्रि थादो सानो था नों फेसबुकावनो अनलाइन वाट्सएपफ्रावनो अनलाइन बिजि थाबाय था बेफोरावनो था नोङो बेफोरावनो थानो समाय नोङो हा मालाय मा मावदों मा दांदों बेखौ जेबो उदिस गैया खालि बिजि थानायल'सो नुयो फनाव सरि ना महाराजा आं फन हरथ'ला दे नों फ्रि जानानै फन खालामबानो जागोन नांगौबा आं फन खालामगोन नों फन खालामलायनाङा मिथिबाय आं फ्रि जाबा गावनो नोंखौ फन खालामगोन जागोन दे महाराजा जालासोलै हिनजावफोर मेनटेन खालामनांगौबा आयौ आयौ आया बावदोंसो सासे लाइनाव दंमोनथ' आरो हेलौ खाथें औ नै रायलायखांबाय आङो एसे बुजायहरबाय आं नों सिन्था खालामनाङा दे अके दे लोगो हमसै होमबा दा मोनायाव ना मा बुङो आं फ्रिखालै जेबो खामानि गैथ'वाना दासान्दि फ्रि खाथार आङो नोंनि थाखाय आङो एभेलेबेल टाइम दिहुननो हायोब्रा नों जिंगासिना थांगासिनो आं दाहाय नोंखौ लायनो दे बाय नारजिबोदां आं ब्लगखौ बिनिफ्रायनो स्टार्ट खालामसै नामा ना मा बुङो आं मिन्थियालै आं बेफोरनि सोमोन्दै जिर' नलेजसो नों मा खालाम दे ब्लग बानायनि आङो अपेनिं ग्रिटिंखौ होग्रोनि दे हेलौ रायजोफोर आंनि गोदान चेनेलाव गासैखौबो बरायबाय आं हाफां आं बावबाय थायोलै मा होननांगौ हाफां नों खेबसेयावनो जायाखै होननानै बेबायदि गिभ आप खालामबा जानाय नङाथ' नों जाय खामानिखौ मावदों बे खामानिखौ नों गावनिख्रुइ माने नोंनिख्रुइ बांसिन रावबो मावनो हाया होननानै नों साननानैनो माव नों मिथिबाय नों दा नों ब्लगार जानो नागिरदों नों इउटुबार जानो नागिरदों नों फार्स्ट समाव एसेबाबो गोनो गोथो जाखागोन कनफिउज जाखागोन नोङो कनफिडेन्टल' जागोन नोंनो थेवबो नोङो नाजानायनि गेजेरजोंसो हागोन दा नोङो नों खेबसे लागैनो गोजौआव बारखैखाबा जानाय नङाना नों बेयाव सिरि मोनगोन नों सिरियाव थाखोबाय थाखो हिसाबैसो गाखोलांनांगोन नोङो खेबसेनो नों गोजौआव बारखैनो होनबा जानाय नङाथ' नों दा हायाखै होननानै नोङो बेबायदि थाबा जानाय नङाना नों सोलोंनांगोन बुजिनांगोन नोङो मिथिबाय होमबासो जागोन होमबाबो आं हायाखैनो माथो आं स्टार्टिंखौनो खालामनो हाला माथो हागोन रावबो खेबसे लागिनो गोरों जानानै फैखाया सोलोंनायनि गेजेरजोंसो हायो मिथिबाय दे ब्लगाव उनाव खालामबाय थादो कफिखौ लोंग्रोनोसै ना मा बुङो जागोन दे नारजि आङो डिपि मोनसे दोननोमोन गोदान ना ओंखायनो फट' मोनसे साफायना होलाय आंनो मोजांनो दे नै जालायबाय थां होमबा फट'ला थाना हो होमबा आं बैथिं थांनि आया बै थमा राजासो नङा होनलाय नारजिबोदां बहा नुहुरलायखोब्रा नोंलाय सोरबा हिनजाव जांखा हमलाय फैगासिनो मालाय बे अमा राजायाबो मा खालामबाय थायोलै दा बेफोरखौनो लानानै दावराव जालायगोन ना बा सोमथिखौ गाननानै बेलेग सिख्लाजोंसो बे आखाइ हमलाय फैगासिनो आयु माबायदि गाज्रि बे अमा राजाया दे मालायखौलाय मानोथो टेनसन लाबाय थादों नोंलाय नों नोंनि खामानिखौ मावना दे फट'खौ साफायनोसै आं भारमे जाय फट' साफायनायफ्रा साला अमा राजाखौ नुवाखै नोङो लोगोखाय एकदम जेबो माबा लायाखै माथो नोंलाय जेबो होनलायाखै लोगोखाय बासायनायदों नोंबो बिदिनोखा नोंबो बेबायदिनो आखलखा अमा राजानि बायदिखा ओंखायनो नों अमा राजानि आखलखौ नुनानैबो नुयि बायदि थाफ्लादों नोङो आया थाङै थुङै मालायनि खोथाखौ लानानै आंखौसो दाय हमलायबाय नोङो बिदि नङालै नों मालायखौ लानानै आंखौ कम्पेयार दा खालामलै होमबालाय माथो अमा राजाखौ जेबो बादा होआ जेबो बुङा नोंलाय फंसे बाथ्रा दं मिन्थिखाया नामा सैमानि लान्जाया दानस'ना होबाबो बे खेंख्रायैनो थायो होननाया बिदिनो ब्रा अमा राजाया बेखौ बुंनानै लाब गैया बिदि होननानै सोमस्रिनि लायबा मा जानांगौ दे सोमस्रिया गावबो मिन्थिखायो अमा राजानि आखलखौ थेवबो गावआनो जेबो सानाबालाय माथो खालामनो आरो नंगौथ' आरो गावआनो जेबो सानाबालाय बिनि आखलखौ नुनानैबो जों मालायलाय बुंनायलाय मा लाब जों खर' गुदुं खालामनानै मा लाना थादोंलै जेबो नङा होमबाबो अमा राजानि बे आखलखौ आं सुखुवाखैहाय मा हनै खाथियाव मोनफैथारबाय आं माथो हरनि र' नै खाथें बैथिंजाय दाना हरखादे मानसि गाज्रिफोर दं बैथिंजाय बै हाफांसो नङा आरो नंगौ बेनिखायनोथ' बारा दा नोजोर हर मालायनि कापोलफोरखौ बिसोर बिराद गाज्रि नोजोरै नायो बेनिखायनो बिथिंजाय दा गोसो हर नोङो नाहरथारनाङा मिथिबाय गाबख्रावबाबो गाबज्रिबाबो जेबो बुंनाङा नोङो आंबो दरखार गोग्लैयाखै माथो हरनो
Rohan Omar ada kematon ini nanti. Ah, Omar ada. Juga sendok si ibu pada laut sana deh. Yo, Omar ada maton, marah sih hena, nujip pergi jalan tanggo baik. Badhena apa, malah kalau mana sih tension lebih tinggi lagi. Sampai logo nazumi, bini kayaknya berbeda nubat duk mana ada. Logo ni boyfriend itu kacu kulai, logo kulai beri bijeng relationship modern deh, bidi sana na. जाबाय दानि जुगाव मालायनि मोजांखौ जेसेबां हास्थायो मालाया बुजिनाय नङा नोंखौ उल्थासो सानगोन मिथिबाय बेनिखायनो गावसोर जेरै दं बेबायदिनो थालायनो हो उनाव गावबा गावनो बुजिनो टाइम सफैबाथाय नों जेबो माथा मारि नाङा थ' कफिफोरखौ लोंदो एसे मुडफोरा मोजां जानायनि